खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 28 फेब्रुआरि 2022 इं समबार बारायनि राशिफोरखौ फरायथिनो लादों आं रिमा बसुमतारिया। मेष राशि। फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। रांखावरि बुथुमनानै लानो हागोन। मोजां सान। बृष राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांनायनि थाखाय रायजानो हागौ। गोसो लोरबां दाखालाम। मिथुन राशि। नखरनि बाय बाहागिनि दुखु गोनां खोथा खोनानो मोनगोन। गोसोआ गोजोननाय गैयै जागोन। कर्कट राशि। मोजां सुबुंजों लोगो जालायनानै थानो हागोन। गोजोनै सम बारहोनो हागोन। सिंह राशि। नखरनि बयजोंबो गोरोबलायनानै थानो हागोन। अनलायनाया बांगोन। कन्या राशि। माबा जाहोनाव मावनो गोनां खामानिया खहा जानो हागौ। सानै हयै मावनांगोन। तुला राशि। बहाबाफोर दावबायनाय समाव आन्दायलायनाय जानो हागौ। जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। वृश्चिक राशि। जेंना जेंसिनि थाखाय सोरनिबा मदद मोननो हागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। धनु राशि। फालांगि मावनायाव खहा जानो हागौ। जेखियानो मावा सांग्राङै मावनांगोन। थासारिया मोजां नङा। मकर राशि। गोबाव समनिफ्राय नाजाबोनायनि मोजां फिथाइखौ मोननो हागोन। गोजोननाय मोनगोन। कुम्भ राशि। मावनो गोनां खामानिफोरा गोदोसोनानै थानो हागौ। धैर्य हमनाया मोजां। मीन राशि। माबाफोर मुवा बेसाद मोननो हागोन। गोसोआव खुसि जागोन। दिनैनि राशिया एसेनोसै। गोजोन्थों।